गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो खुलुमहरो। माखासे गारबोनाय समाव दिपेन बर' सारा जोबथेसालियाव थांनानै एक्स-एन-डि-पिफोरनि माखासे केसनि राहा बिथांमोननि खाथियाव नंखाय राव बुंबोदों होननानै आंनि बुंनाय राव नङा। जायफोर जोबथेसालियाव दं एक्स-एन-डि-पिफोरनि कल रेकर्ड एसे खोनासंलांदो। दिपेन बर' सारा माबायदि नंखाय माखासे जोबथेसालियाव थानाय एक्स-एन-डि-पिफोरखौ केसनि राहाखौ बा उकिलनि राहाखौ आरो बिथांमोनखौ आयेनजों बिथांमोनखौ सख'नायनि माखासे राहा लामा लागोन होननानै नंखाय माखासे खोथा होबोदोंमोन होननानै फोरमायदों। आंनि बुंनाय राव नङा। जोबथेसालियाव थानाय बिर जोहोलावफोरनि कल रेकर्ड एसे खोनासंलांदो। जोङो गोथाङै दंब्लाबो हाखर सिङाव अक्सिजेन लानानैसो दंगासिनो दं। जोंनि खोथाखौ आं जेबो बुंखाला। रेकर्डनि थ्रुयै जों होसिगोन, दिपेन बर'आ जों उकिलखौ होसिगोन होननानै बुंबाय थादोंमोन। दिनै बिनि थोरोबबो गैया, जेखुनु दस्रा मानसिनिफ्रायबो जेबो गैया। जोंसो बिटिआर रेकर्ड जाखांनायनि उनाव सरकार दानायनि उनाव मा मोनखो? दिनै गासिबो थगायजोब्बायना, नुजोब्बायना। दिनै जोबथेसालियाव बेसेबां एन-डि-पिफोर दं दिनै नुबायना, दिनै बेसेबां गाबनांदों, दिनै बेसेबां जोंनि फिसा फिसौफ्रा जेसेबां आलाय सिलाय जानांदों नुबायना। दिनैहाय मा दिनै गासिबो जोंनि बर' हारिया सानसे मालाय गुबुन हारिनि आखाइ खबजायाव थागोन। नाथाय दिनै बर' गावनो सालायनो मोननायाव जुदि मोजाङै सालायाखै, रायजोनि नोजोराव मोजां नुवाखै, दिनै माबा मोनसे कमप्लेन जाबानो सिलाइजों गावनाय, दिनै माबा मोनसे जाबानो जिसिपि लानानै न' बुख्रेबनाय, मा सानसे सुक्ति बेलाय? मा सानसे सुक्ति? आरो सानसे समाव बुंदोंमोन फेरेंगाया, बर' मानसिखौ आर्मि पुलिसा जुदि सासे गावोबा बा एन-डि-पिनि मानसि सासे गावोबा 50 जन आरो गावफिननाय जागोन। दिनै दे फेरेंगाया गावनि गोहो खुंथायाव थानानै गावनि मानसिखौनो गावबाय। दा बिनि सायाव सोर फिननाय होगोन? फंनैसो बुंगोन नामा फेरेंगानि सायाव? बुंबाय आं बुंगोन। दिनै जुदि जनसाधारननि सायाव जुदि गुलि गावबाय थायोब्ला आं बुङो बिटिसि आव जाय माबाया फरेस्टनि जाय दायथ' गोनां दा गावनो दैदेननो हिसाबैहाय बेखौ बेनिफ्राय सासपेन्ड खालामनांगौ डाइरेक्ट। फरेस्ट बिभागनिफ्राय डाइरेक्ट सासपेन्ड खालामनांगौ। आं बेखौ आं गनायो। गासिबो रायजोआ बुंनांगोन बे। जुदि बे सालायबाय थायोबा दिनै सासे गावलांगोन, बर' हारिखौ फोजोबगोन। जों मोजांखौ लुगैयो। दिनै आं बुंनाया गाज्रि जादों नामा रायजो राजाखौ? दिनै आं नोंसोरनि थाखाय मोजां बुंदों, खिन्थु आं जेबो खालामनो हाया। आं जुदि बिदि जाथायाव दंमोनब्ला, आं बाहेरायाव दंमोनब्ला, बिसिनि सिलाय गुलि गावनायाव आं सिगां थांनानै आंनि बिखायाव गावथौमोन। बिसोरो आंनि बिखायाव दिनै सासे जनसाधारननि खर'आव गुलि गावदों। नाथाय आं बाहेरायाव दंमोनबा बेखौ गावबोआमोन, आं गावजागौमोन। नंखायनो बयनिबो सिगाङाव आं बुङो, फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जाय मन्त्रि बेखौ सासपेन्ड खालामनांगौ। दा सानदों जेनेबा रेगुलार साख्रि मावग्राया गावाखै। आं खोनादों, आं दा खबर लादों गामियाव, बै सानै मानसि गावग्राया दिग्लिनि। दा बिसोरबो एरेस्टबो खालामाखै। दा एरेस्ट खालामदों होनदों, बिसोर मानसिफ्रा जेलाव गैया। मानो एरेस्ट खालामनो हायाखै? सोर एरेस्ट खालामनो हायो? दा जुदि फेरेंगामोनहा दायखौ मावाखैबा, बिसोर गावसोर पार्सनेल मावहैदोंबा बिसोरबो एरेस्ट खालामनो हायो। सोर? नोंसोर मानो बिसोर सानैनि थाखाय, सादारन मानसिनि थाखाय नोंसोर मानो बराम लादों? जेलाव हरनानै फानिसो। दा खोथाया बिसो, नों मावगोन ना मावाखै, दा नोंनि लिडिंआव बिसोर दंना गैयामोन, अब्लासो ओंखारगोन। दा आं खोनादों बे सानै मानसिया जेलाव गैया। सोर बेयो? ना माबनिफ्राय हा बेरगावनानै बुजिनाय ना मामोन बिसोरो? नायनोमोन आङो सोरमोन बिसोरो। दिनै नंखायनो रायजो राजाखौ इसिबां बान्दा खालामनानै लाब गैया। दिनै जों दा नुगासिनो दङ 2008-09 सिमाव क'क्राझाराव सासेबो ड्राग्स फाग्ला फाग्लि गैयामोन। बिटिआर रेकर्ड जानाय लोगो लोगो दिनै
जेबो सुबिदा मोनैनि सेंग्रा सिख्ला ड्राग्स फाग्ला फाग्लि देहा फानग्रा उन्दै उन्दैयाव गुवाहाटियाव उन्दै उन्दै सिख्लासाफोर गुवाहाटियाव देहा फानफैयो मानो जादों जेबो सुबिदाखौनो होनो हायाबालाय देहा फाननानै जाखानांगोन ना मा खालामनो दाख्लै क'क्राझारनि गथ'फोर सानै उन्दै उन्दै बेखौबो जों नुदों बे गथ'फ्रा मानो देहा फाननानै जाफैनांगौमोन फरायफुनाय गथ'फ्रा सरखारखौ सोर सालायो दा बेनि थाखायनो मानो देरहाहोयो रायजो राजाया रायजोखौ मदद होनो थाखाय दालां जाम्फै जिखुनु माबा समस्याखौ समाधान खालामनो थाखायसो देरहाहोदोंमोन दिनै नोंसोरो जुदि सेंग्रा सिख्लाफोरखौ जुदि एसे एनै सुबिदा होनाय फरायनो सुबिदा होनाय खामानि मावनो सुबिदा होनो हानायबा बे गथ'फ्रा दिनै ड्राग्सबो सोबामोन रावखौबोथ' जेबो खालामनो हाखाला मावनो हाखाला जोंनिखौथ' बाद हो आं बुंबाय जोङो गोथाङै दंब्लाबो हाखर सिङाव अक्सिजेन लानानैसो दंगासिनो दं जोंनि खोथाखौ आं जेबो बुंखाला रायजो राजानो नोंसोरो दा हाजार फैसाजों फुल बिबारफोर बायदि गारस'ना होबाबो नोंसोरखौ रायजो राजा एक एंसि फोथायला बे 2 बोसोरल'सो बिटिसि इलेक्सन फैफिननो थाखाय हाजार केम्पिं खालाम नोंसोर बे इउपिपिएल पार्टिया माब्लाबा जै गोथा गैला आरो लोगोसे साननैसोनि सिगां जोंहा बिक्रम सारनि माबायाव खुगाजों खोनानो मोन्दों नैबे अक्ट'बरनि 16 थारिखनि उनाव जोबथे सालाव थानाय एक्स एनडिपिफोरनि सायाव हियारिं सोरबाया फासिनि अर्डारबो मोननो हागौ सोरबाया थैजासिम जेलावबो थानो गोनां जानो हागौ बेबायदि साजा फोसावबावनो हागौ होननानै माने खोनानो मोन्दों बेसेबां सैथो दा फंबाय नंगौ सैथो बियो दिनै ट्रायल स्पिड हाबबाय सोरनाबा दा जोंनिया लास्ट जानो हागौ क'क्राझारनिया दा बेहाय जुदि डाइरेक्ट फासि जों सानदोंमोन बिटिआर एकर्ड जानायजों लोगोसे बेहाय जुदि गभर्नमेन्टआ एटाच दङब्ला बेखौ सलुसन खालामगोन होननानै जों सानदोंमोन दा जों नुबाय बेहाय ट्रायल स्पिड जाबाय लासै लासै बिदिनो साफा बेबायदिनो जोंनि केस धाराखौ दाननो थाखायबो जोंनाव मोजां उकिल गैया दिनैसिम माबाया गभर्नमेन्टनि थ्रुयै बिटिआर एकर्डनि थ्रुयै जों होसिगोन दिफेन बर'आ जों उकिलखौ होसिगोन होननानै बुंबाय थादोंमोन दिनै बिनि थोरोबबो गैया जिखुनु दस्रा मानसिनिफ्रायबो जेबो गैया जों सिगाङाव जा दिनै 9 बोसोर जाबाय खन कलिता बे बिथाङा जोंखौ थैथाब थांथाब ओरैनो थाखा थाइसे मोनाबाबो खस्थ' मस्थ' बियो जोंखौ मदद होगासिनो दङ बेयो जास्ट जों बेमार जादों नामा बेहा माबा मोनसे प्रब्लेम जादों नामा बेनि थाखायल' बे जोंखौ हायो केसनि बेलायाव बे हाया अब्लाबो नाङो बियो दा जुदि जोंनो बे महिदु टाइमाव जोंनो जुदि उकिल होआ थाबैनो जों गासिबो बे हें थांजोबगोन हेंनिफ्राय जों सासेबो बासायनाय नङा आरोना दा नंखायनो दा जुदि दानो जुदि मोजाङै जुदि रायजो राजा बा गभर्नमेन्टआ जुदि मोजाङै सानाबा जायो जोंखौ जुदि जेलावनो फेसेवनो बुथारनो साननायबा आं बिसोरखौबो दैन'बार होगोन जुदि जोंनि थाखाय जोंनो दायखौ मावहरबायब्ला बा जोंनो दायनिगिरि जाबायब्ला फासिबो होजानांगोन जोबथेसालियावबो थानांगोन आं सानो बेखौबो दैन'बार होयो जों मावैखौबालाय मा खालामनो मा बुंनानै जों माबा खालामनो हानो खावलायनो हानो आं बेनि थाखायनो जों थैलांगोन जों रानथाब खुदाब मोदै गयै जोङो बेमार आजार जानानै जों थैलांगोन जेलाव जों थैलां सानदियाव जोंहा बुहुद टाइम नुलांबाय थायो जों जेलावनो थागोन जों खोमाजों खोनाबाय थागोन बर'लेण्डआव दिनै मा जादों मा जायाखै जों नुलांबाय थागोन नुवाबाबो जोङो खोनाबाय थागोन दा रायजो राजा आइ आफामोनखौबो जोंजों लोगोसे बिसोरखौबो आथिंजों आखाइजों खालामनो मोननाय नङा
बिसोरखौ मोजाङै नायनांगोन। दिनै जों नोंसोरनि सोरजों सापर्ट होलायो सोरजों सापर्ट होलाया रायजो राजा बिसोरखौ हेरेसमेन्ट होनो मोननाय नङा। रायजो राजाखौ आं बुंखायो एसेबां दुरखात नङा साथा हमलायलायनानै गथ' गोरलै बालायलायनानै बहुद थुनो लासै लासै दा नारा नाथा गथ' गोरलै बानानै सोरबा गोरबोआव गथ' लानानै इलेक्सन थुनो थाङो सान्दुं थिं दिनै बिसोर मा आरो लोगोसे बुंबावदों गबिन्द बसुमतारिया साननैसो सिगां ससियेल मिडियाफ्राव नुदों आरो जाय जोबथेसालियाव दं बिथांमोननि माबाखौ उदां खालामनो थाखाय बिटिआर एकर्डजों उदां जानाय नङा नाथाय बिथांमोननि केसखौ अबेबा दायखौ गैयै खालामनानै दिन्थिनांगोन माने सोरबाबो दाय मावदोंबा बेखौ गैयै दिन्थिनो हानाय जानांगोन कर्ट कासारियाव अब्लासो उदां जागोन होनना बुंदों आरो गबिन्द बसुमतारिया बेनि सायाव माबा बुंगोन नामा? दा बेनि सायाव गबिन्द सारनि सायाव जेनेबा बुंनो सानदों जेनेबा दिनै मारै गैयै नोङो जुदि उकिलखौ हमनानै होबासो कर्ट कासारियाव जोंनि केसखौ माबा दाराफोरखौ दानानै गैयै खालामनो हागोन बेथ' हारसिङै अट'मेटिक गोमानानै थायाना बोरै गोमानानै थागोन बेलाय दा बे जोंनि केसखौ जोंनि चार्जसिटखौ नायनानैसो बे बुस्थुखौ बे माबाजों नांनानै कर्टआव नांनानै बेखौ खालामनो हागोन बे दाराफोरखौ दाननो हागोन माने गासिबो खामानिया इजि रायज्लायजोबबा बे जाया आरो होगोन जुदि जोंनि थाखाय जोंनो दायखौ मावहरबायब्ला बा जोंनो दायनिगिरि जाबायब्ला फासिबो होजानांगोन जोबथेसालियावबो थानांगोन आं सानो बेखौबो दैनोबाद होयो जों मावैखौबालाय मा खालामनो मा बुंनानै जों माबा खालामनो हानो खावलायनो हानो आं बेनि थाखायनो जों थैलांगोन जों रानथाब गुदाम मोदै गयै जोङो बेमार आजार जानानै जों थैलांगोन जेलाव जों थैलां सानदियाव जोंहा बुहुद टाइम नुलांबाय थायो जों जेलावनो थागोन जों खोमाजों खोनाबाय थागोन बर'लेण्डआव दिनै मा जादों मा जायाखै जों नुलांबाय थागोन नङाबाबो जोङो खोनाबाय थागोन दा रायजो राजा आइ आफामोनखौबो जोंजों लोगोसे बिसोरखौबो आथिंजों आखाइजों खालामनो मोननाय नङा बिसोरखौ मोजाङै नायनांगोन दिनै जों नोंसोरनि सोरजों सापर्ट होलायो सोरजों सापर्ट होलाया रायजो राजा बिसोरखौ हेरेसमेन्ट होनो मोननाय नङा रायजो राजाखौ आं बुंखायो एसेबां दुरखात नङा साथा हमलायलायनानै गथ' गोरलै बालायलायनानै बहुद थुनो लासै लासै दा नारा नाथा गथ' गोरलै बानानै सोरबा गोरबोआव गथ' लानानै इलेक्सन थुनो थाङो सान्दुं थिं दिनै बिसोर मा आरो लोगोसे बुंबावदों गबिन्द बसुमतारिया साननैसो सिगां ससियेल मिडियाफ्राव नुदों आरो जाय जोबथेसालियाव दं बिथांमोननि माबाखौ उदां खालामनो थाखाय बिटिआर एकर्डजों उदां जानाय नङा नाथाय बिथांमोननि केसखौ अबेबा दायखौ गैयै खालामनानै दिन्थिनांगोन माने सोरबाबो दाय मावदोंबा बेखौ गैयै दिन्थिनो हानाय जानांगोन कर्ट कासारियाव अब्लासो उदां जागोन होनना बुंदों आरो गबिन्द बसुमतारिया बेनि सायाव माबा बुंगोन नामा? दा बेनि सायाव गबिन्द सारनि सायाव जेनेबा बुंनो सानदों जेनेबा दिनै मारै गैयै नोङो जुदि उकिलखौ हमनानै होबासो कर्ट कासारियाव जोंनि केसखौ माबा दाराफोरखौ दानानै गैयै खालामनो हागोन बेथ' हारसिङै अट'मेटिक गोमानानै थायाना बोरै गोमानानै थागोन बेलाय दा बे जोंनि केसखौ जोंनि चार्जसिटखौ नायनानैसो बे बुस्थुखौ बे माबाजों नांनानै कर्टआव नांनानै बेखौ खालामनो हागोन बे दाराफोरखौ दाननो हागोन माने गासिबो खामानिया इजि रायज्लायजोबबा बे जाया आरो माबाखौथ' खबरखौथ' मोननाय जादोंदां मानो होनोब्ला जेरैबायदि
बिक्रम सारा माखासे गावनि पार्सनेलि बा जातिनि माखासे खोथा बुंनायाव जेब्ला बियो क'क्राझार जेलाव जोबथेसालियाव जेनेबा 2 मास ना 3 मास जेल जानायनि उनाव एनडिपिनि जेलाव थानायफोरनि थाखाय फंफा फंनैबाबो बियो माखासे दुखु दाहाखौ मोनदांबोनानै माखासे लिडारफोरखौ माने बुंबोदों आरो माखासे लिडारफ्रा खोमा सुनो गोनां जादों। दा जोङो खोनाफिनबाय साननैसोनि उनाव बिक्रम साराबो जेलाव थांफिनगोन होननाय खोनादों। बिनि सायाव माबाफोर फोरमायहरबावगोन नामा फंबाय लास्टआव जोबथारनायाव? आङो बिक्रम सारखौ धन्यबाद होयो। आं लोगो मोनदों, जोङो बुलेटजों आंजों जोङो दावराय देख्रेब सार, ओमफ्राय हेदेश गान्धा सार, बिक्रम सार, बिसोरो जिनियन मानसि। जोंखौ मददबो होदों। माने बुलेटनो न' गंसे लुनानै हैदों, ओमफ्राय आंनो थिं खोबनानै हैदों। आं धन्यबाद होयो। दा कमप्लिटलि बिटिआरआव बिक्रम सारनि, दावराय देख्रेब सारनि बायदि, हेदेश गान्धा सारमोन बायदि बिसिनि साननायजों खुनु हारिनि थाखाय बिसोरो अरायदिन नांथाबग्रा मानसिफोर। बिसोरो जोंनि एनडिबिनि जोबथेसालियाव थाग्राफोरनि खामानिखौ माबायदि मावनांगौ बिसिनाव मोनसे आइडिया दङ। माब्रै बख'नांगौ मोनसे आइडिया दं, नाथाय बिथांमोना गभर्नमेन्टआव गैया। मा खालामनो? आरो गभर्नमेन्टआ बिसोरनिखौ खोथाखौ खोनासङा। बिसोर मा खालामनो? दा जुदि दावराय देख्रेब सारमोन बायदिनि आखायाव जुदि दंमोनब्ला जोंनि माखासे खामानिया बिक्रम सारनि बायदियाव, बिक्रम सारनि आखायाव दंमोनब्ला बेफोरो जोङो दाखालि लोगो मोनजेननायनिफ्राय जों दा गसिगौमोन। नाजा नङा नाजाफैदोंमोन बाहायबो कर्टआवबो फैनानै, खिन्थु बिथाङा गभर्नमेन्टआव गैया, बे मा खालामबावनो? दासिमबो बे जोंनि थाखाय जिरायाखै, मावगासिनो दङ, बुंगासिनो दं, रायजो राजानो फोरमायगासिनो दं। आं बेनि थाखाय रोजा रोजा धन्यबाद। आरो जोंनो बेबायदि मानसि अराय समनि थाखाय जोंनो नांगौ आरो। दा नोङो साननैसोनि उनाव माने जोबथेसालियाव थांफिननो गोनां जानो हागौ होननानै माखासे माबायाव फोसावनाय जादों आरो गावनिफ्राय। दा आं बेखौ मोजाङै मोनथियाखै। ओमफ्राय दा जुदि बे जुदि बायसान्सआव जोबथेसालियाव हरसिमोबा, बे जेसेबां एनडिपिनि खोथाखौ रायजो राजानो खोन्थादों, जोबथेसालियाव थाग्राफोरनि खोथाखौ दुखु फोरमायदों, बेनि थाखायनो बेखौ जोबथेसालियाव हरसिनगोन। ओंखायनो होनो इउपिपिएल पार्टिखौ बिथांमोना जुदि नलेज मोनाखैबा, राजनितिक खालामलांनो नलेज मोनाखैबा, माबा मोनसे मावनो नलेज मोनाखैबा, बिक्रम सारनाव बेजों सोलोंजा। हारिनि थाखाय मोजां सानग्रा, बेयो गेजेरनि मानसि। बे